आइदै आइदै सोर थालिर जाफेरनो मोनै सैमा खर' गोनांनि फिसा आंखौ मिथिखागौ बे लामाजों सामफ्रामबो अमा गेसेरबानो एक्सारसाइज खालामग्रा होननानै ना आंखौ इन्सा खालामनानैसो सोरबा बिदि खालामबाय नामा जानोलै बस आइदै गाबोननिफ्राय बै वाल सेराव सीसी केमेरा दोनफैनांगौ जाबाय नायनि सोर खर' गोनां बे आइदै आरे नोंसोर आंखौ बोखांनो गोसो गैला नामा बोखां सिखारनो हालाय लांला आहा आइदै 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 इन्सपेक्टर बर' ओरै फैनायसाय जय हिन्द सार जय हिन्द जिराय मानोबा लेंहरदोंमोन सार आच्छा खोनानो मोनदों जोंनि क'क्राझारनि सोरबा सासे सेंग्राया कलकातानिफ्राय ड्राग्स लायै लायै जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्राफोरनो ड्राग्स फानखुमागासिनो दं आरो मिथिनो मोनबावदों दि बे मानसिया बिसमुरि ओनसोलनि हाग्रायाव लाइमोन सिख्लाफोरखौ जमै जमै जिनाहारि खालामो आरो बुथारो बेथ' जोबोद साननो गोनां बाथ्रा जाबायना सार बिदिबा जों गोबाव सम जिरायनानै थानाया थिग जानाय नंला बिनि मावनाया समाजनि आरो आयेननि बेरेखा आरो खोनानो मोनबावदों बे मानसिया सासे हाथियार दैग्रा उदखारि दा बेखायनो नोङो फर्सनि मानसिफोरखौ लानानै बे मानसिखौ सामलायनो नाजादो मानोना सासे आयेन समाजनि बेरेखा हाबा मावग्रा सुबुंखौ हमनायानो जोंनि मावनांगौ हाबा जागोन सार नोंथाङा दा थांनो हासिगौ जागोन दे जय हिन्द सार जय हिन्द सार हेल' मनज आच्छा आं दिनै कलेजाव थांनाय जानाय नंलिया आङो गुवाहाटी इउनिभारसिटियाव एसे खामानि दङ आं बेवहायसो थांनांसिगोन आफा साहाया लोंदो औ दे जोमै आइ औ आफा बे अलसिया दाबो सिखाराखै नामा ओहो थांलाय फैजाहैलाय औ आफा दिनै हराव लोंनायासो बारा जादोंलायदां ओंखायनो थाब सिखारासै र' आं फोजाहैनि मानो इसेबां लोंबाय थायोब्रा आदा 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 सिखारद' आदा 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 साला उलसिया उन्दुगादुरा नोंखौ साला मालाय एफा मोजां उन्दुनायखौ डिस्टार्ब खालामग्रानो साला नोंखौ बिमा नाहरनाय बिदा बिनानाव साला मालाय उन्दुनायखौ डिस्टार्ब खालामग्रानो साला गावहा उलसाया होला सेन्टेरमा पानी मिसाउने त्यही सेन्टेर तान्दाखेरि बुढिया रिसाउने थाहा छ मलाई सेन्टेरेम छ साह्रै बैगुनी तर पनि किन मलाई नभई नहुने आई लभ यु सेन्टेरेम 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 ओइ टिनु टिनु ओइ टिनु टिनु रावबो गैया नामा न'आवलाय तर पनि
ओइ थिनु बहा थांखो नै माथो आयासो दंलाय ए बुरबक सिनायाखै नामा नोंलाय आंनि सानफ्रामबो लोंनायाव थांफाग्रायानोसो आयै आं फैबायलै हाब बबाव एफा मोजां जौ फेनानै फैखो नोंलाय ए क'क्राझाराव लोगोफोरजों एसे लोंना फैबायलै माथो हिनजावबो लायना होफैनो हाया थिनुआ अबाव थांखो हनै मालाय फांसनाव मोसानो प्रेक्टिस खालायगासिनो दं बबे फांसनाव बै थेङाफारा खाथियाव एक्सप'नि फांसन जागासिनो दङ बेयाव गाबोन मोसानो प्रेक्टिस खालामदों ओइ बाबु नोंहा सोरबा गार्लफ्रेन्ड दं नामा दंनायालाय दंमोनलै आयै बै थिनालिनि ए मा नाम बेनालाय नामा जुमि आयै जुमि जोबोद मोजां सोरगोनि अप्सराफोरबायदि ए बेबो नोंखौ मोजां मोनखायोना मोजां मोना बियो आंखौ मोजां मोना नाथाय आंसो बेखौ मोजां मोनो आंखौबो लागोन ना लाया नै बाबु जुदि बे नोंखौ लायाबा नों बेखौ मोनबा लामा सामाफ्राव लोगो मोनबानो हमख्रबनानै आइ लाभ इउ होन आरो हायोबा सब खुदुम होमबानो बे नोंखौ राहा गैथारै जागोन बियो लानांगोन नोंखौ बिदिब्ला आङो लामा सामायाव लोगो मोनब्लानो बेखौ एटेक खालामगोन जागोन ना जायो दे आं उन्दुनोसै Hey Prince, नोङो ड्राग्सखौ बुरजा होबावदो आंनाव एसेबो फैसा गैथारला बेखौनो फानसै आं बेसे बुरजा नांगौ नोंलाय मथा मथि बस्थासेसो जानाय हरदो मा गोदाव सोराव बस्थासे जालाबायनांगौ जाखो 10 केजिलै 10 केजि बिजनेसफ्रा मोजाङै सोलिगासिनो दा क'क्राझारथ' 100% बिजनियावबो 100% गसाइगाव 50% जागोन नों जेबो सिन्था जानाङा अके नोंखौ मालाबा लांगोन आं हटेलाव दे जागोन आं दायहरगोन दे नाथाय पुलिसफ्रा मिथिखायाखै दा पुलिसआ आंखौ जेबो खालामनो हाफेराखै दिनैसिम पुलिस जाम्बासो बिसोरो मालखौल' लाबो नोङो सिन्था खालामनाङा होमबाथ' मोजां दे मालाबा थांगोन दे जागोन दुखु मोनबाय नामा नानि ओइ हिर' जानला मोनला बेबायदि गारिखौ दङ होननानै सालायनाङा मिथिबाय मानसिखौ नायनानै सालायनांगौ ओइ सालथे मा जाखो नोंलाय सालथे बियो जुमि जायखौनाखि आं उन्दै समनिफ्रायनो मोजां मोनबोदों दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो लोगो मोनबाय आं ए जेरैखि जाया सानसे नङा सानसे प्रप'ज खालामखागोन आं सालथे बेनो मोजां जागोन
जौदो दे बे बुस्थुफोरखौ सामफ्रामबो सुबाय थानांगौना आङो मुगैसोगै गाज्रिफ्राजि खैसिं सोमोनामखायो गोबाबसो मोनामखायो बेखौ दिनै नायथारगोन आं दारुन मस्तिनि बेफोरखौ सुबाय थानांगौ जाहैबाय आङो ओइ खिफ्लिं फुंनिफ्रायनो आजां गाजां देलायबाय नोङो साइस गैया बाइस गैया माखौ देलायबाय थानो मोजां मोनखो नोंलाय नोंहालाय मा जाखांलायखो दोलालु ए नों बायनाय नामा बे देलायग्राया ओमफ्राय बे नोंनि गोरलै गोलाम जिनिसफोरखौ आं सुबाय थानांगौ जाहैबाय आरोखि गाज्रिफ्राजि मोनामनायानो बिबान सेवजोंसोमोन आंहा गोबाबनो गाज्रिफ्राजि ए होमबा नों मानो आंखौ हाबा खालामा नोंनोथ' बुंदोंमोन ना आंखौ आलो आलो मावनानै जाहोगोन होननानै बहा जाहोनो गथ'फ्रासो 5 बोसोरावनो 6 जन जालायलांबाय ए बिदिबा नोंखौ देनां आंहा थेहां थेहां जाबाबो जाहोनांगौ जाहैबाय आरो औ थांखां सङै थां मा होनदों मा होनासै आंलाय गावहाथ' सङा मालायखौल' ओइ सालथे ओइ मैया गसाइगावनि सासे सिख्ला रं नाम्बार हरदोंमोनलै आच्छा ओमफ्राय नामा निजिरानो ओमफ्राय दा WhatsApp-आव फट' बिहरबाय नाथाय फट'खौनो दासिमबो हराखै दासिमबो फट'खौनो हरलायथारासै आरो बे गैया मानसियाथ' मोजां जागौमोन रायलायनायफ्राबो बिराद गोदै गोदैथारमोन औ ओइ सालथे ओइ औ नै नों दाख्लै प्रप'ज खालामनो होननाय हिनजावा जुमि रथनाय औ माबे जुमि आं सानदों आं जे खोथाखौ बुंगोन नों बेखौ गनायनानै आंनि साननायखौ जाफुंहोगोन मा खोथा बुंदो नाथाय नों गाज्रि मोननाय नङाथ' ओहो गाज्रि मोना बुंदो दे मा खोथा जुमि जुमि आरे मा जुमि जुमि जाबाय थाखो ना आंनि नामखौसो बख'बाय थानो मोजां मोनबाय बिदि नङा जुमि नोंजों गोबां खोथा दं आंहा मा खोथा आइ हिर' बुंनोबा थाब बुं जोंहा बारा सम गैया I love you मा I love you सो मानो मिनिखो जुमि नों गनायबाय दा बे मालाबाबो जानो हानाय नङा बाय थ' लोगो ओइ अख्रां सिम कार्डआ एक्सेप्ट जादोंना जायासैब्रा गैयालै बहा एक्सेप्ट जानो डाइरेक्ट रिजेक्टसो थांबाय थै थौ थांनोसै चिनु आइ ओरै फैलाय माबे आयै बेयाव जिराय नों शिलंआव फरायनो थाहैनायाव सासेबो गोसोथोनाय संबोआखै नामा अ मामि संनायालाय संदोंमोन नाथाय बर' नङा हारसासो बिदिबा नों बेखौनो लानो सानमारबाय आंनो बेखौ नाङा बेखौ जास्ट आं टाइम पाससो खालामदों नाथाय नोंनो मानो आयै नङा आं नोंनो सासे मोजां नायनानै दोनखादों बियो ओरैबादि मोजां सेंग्रा बेजों लोगोसे बेहा दोहोन दौलर गोनां माहाजोन सासे कलेजनि प्रिन्सिपालनि फिसाला बिदिब्लाथ' मोजाङानो मामि नाथाय मा नाम बेना बेनि मुङा अख्रां अ बरिया होनबाथ' जुदि आं बेखौ लायोब्ला बिसिनि सम्पथिखौ खावसेखौनो मोनजोबगोन ना मामि बेखायनोथ' दानि जुगाव बे गोरलै गोरलाम जाहोनो हायै हांफुं हौवाखौ गोसोथोनो नाङा माहाजोननि फिसाफोरखौसो गोसोथोनांगौ नाथाय बबे कलेजनि प्रिन्सिपाल बिनि बिफाया बै कमार्स कलेजनि आइ ए कमार्स कलेजनि
बिदिब्लाथ' मोजाङानो। हेलौ गाबोन थांगोन आं नोंखौ लोगो हमहैनो। दे दोनथ'। सादारि नागिन मोदोमा नानानि हो जागोन बस। आच्छा बस, आंनि मोजां मोननाया बै लामाजोंनो फैबाय थायो। नंगौ नामा? औ, दाहालागै फैगासिनो दं खोमा। बे लामाजों फैयोब्ला दानो हाबा होनोसै, जागोन ना? जागोन बस, नाथाय फुजारिया? हारे, फुजारिखौलाय मा सिन्था खालामखो नोंलाय? आंनो जागोन ना फुजारिखौ? आरो हिनजाव गोदाननि मेथरिखौ सादारि नागिनखौनो दोननोसै। नांगौब्ला दख'ना गानहोगोनब्रा बिखौ आरो हौवा गोदाननि लोगोखौ। नै मसाइ बाहायानो दङ जोहा। औ। मा सिन्था खालामदों नोंलाय? ओइ थौ बबाव थांनो आंनि सना? गोख्रै फै। ओइ मा नायबाय थाखो? ओइ दिनैनो हाबा खालामथारसै नोंखौ। बस, नैबेनो आंनि अनजालिया। बाह, मासिबां समायना नोंनि अनजालिया। बारा गोबाव खालामनानै लाब गैला, बोदो बोदो। बेसेबा गोदै जाथारगोनदां। हगारथार नोंखौ दिनै। सना, फाग्ला बायदि मोजां मोनो आं नोंखौ। एसे नेनानै दिनैसो लोगो मोनबाय आं नोंखौ। नों मिथिया नामा? अके, थिगैनो दं, बरिया। ओइ बस, हनै हैजाब बेखौ। सोर जायगा बायदि मोनदों बे था। हनै सार, माबा दावराव जालागासिनो। नोंबोथ' सार मा फाग्ला बोरलाबायखो बिसोर? थौ होसो। गुलि दागाव बेखौ, बेखौ आं दं। ओइ, सोरनि जायगा नंदों नोंलाय बेखौलाय? बे दांग्रानिसो जायगा, दांग्रानि, मिथिबाय? ओइ सालाफोर! ओइ, पुलिस फैगौ सेंग्राफोर, खारदो! खारदो! फंबाय, सोरमोन बिसोर? सार, आं बिसोरखौ सिनाया। होमबा बोरैथो जाखो? सार, आं हारसिङै फैबाय थानाय समाव बे सिख्लाखौ दुथां मानसिफ्रा बे हाग्रासिम लाबोदोंमोन। बेनि थाखायनो आं बिखौ मदद होफैदोंमोन सार। जारौ, नों जेबो जायाखैथ'? ओहो, जेबो जायाखै सार। जारौ, नों बिसोरखौ सिनायो नामा? ओहो। निस्सय बिसोरो दांग्रानि मानसि जानांगौ। नंगौ सार। बिसोरखौ गोख्रै एक्सन लानांसिगोन। औ सार, जों गोख्रै एक्सन लानांसिगोन। जों थांलायसै। थांसै होमबालाय।
थाथाय सार थ'दो फंबाय बिनानावखौ लाना फैदो फैदो सुमि फैदो
जमि बहा थाङामोन आइ लोगोनाव थांदोंमोन आफा लोगोनाव औ आं ओंखाम उखैबायमोन आफा मा ओंखाम उखैबाय औ हनै बिमा फिसाजोआ ओंखाम उखैबायनो संनोनो मिथिया नोङो बाहा देवानि मारि हैयानलाय दासो ओंखाम उखैदों होनफैदों नोङो माखौ नायबाय थाखो होमबा बियो जुमि हो मा जादों नों आइ जेबो जायाखै मानो ओंखाम जायालासेनो माखौ सानबाय थाखो नोंलाय मिन्थिया आयै मा जादोंथाय दहायसो ओंखामखौ जा उखैदोंमोन उखैनायखौनो मोनासै दा सोरबा सेंग्रानि महराव गोजावबोआखैथ' बिदि नङा आयै आं जाथ'ला मा जालांखो होमबा बे गथ'आ आवसाव बावसावनो नै सार माबा थालांदों नायनि र' नै सार फट' थालांदों फट' होसो साइजा सरि बबावबाफोर दुखु मोनबाय नामा अ जेबो नङा बेफोर नर्मेलसो बेफोर जाखायो अ दे बिदिबा अ आदा रथ' हो नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा अख्रां नार्जारि आदा नोंनि मबाइल नाम्बारखौ होलांनो हागोन ना औ आंनि नाम्बार औ मानोबा मानोना आं बे जायगायाव गोदानसो नालाय मालाबा उसुबिदा जायोबा फन हरनो हागोन ना दे लादो 9954418207 07 ना आदा औ थेंक इउ आदा दे थांदो दे
ड्राग्स फानफैग्रा गथ'आ बेनो जानांगौदां नायनायसाय हरनाय सार औ आं बेखौनो बायदि मोनदों सार बे फट'खौ मोनबाय जेब्ला बे मानसिया बिसोरनो जाथारगोन नङाबा मानोथो बिनि फट'आ बे जायगायाव थानांगौ सार इन्सपेक्टर बर' बेखौ नायनायसाय अ खोमसि लामाजों आगान सुरग्रा मानसिया सानसे नङा सानसे गाब्र'खायो सार आच्छा बिदिब्ला गाबोननिफ्राय गोख्रों चेकिं खालामनांगौ एकदम गोख्रों चेकिं खालामनांगौ जागोन सार लाखि लाखि र ओरै साइड लाबो साइडआव फै ओरै लाबो साइडआव थाब ओरै बायनो दोनदो साबिया चेक खालाम गारि लेखाया नाय मोजां चेक खालाम बिसोरखौ गारि लेखाया हर माबार दा बहा थांगोन दा जोङो बङाइगावआव थांगोन सार दे नाय ओइ बेखौ मा दंबाव हट बेखौ हट मोजां नाय बेखौ मा दं बेयाव मोजां बोरो जेबो गैया सार हट बेथ' मोजां जिनिस नङालै बेथ' ड्राग्ससो ककेनसो होसो हम थौ थानायाव लानानै थौ बेलेखा खामानि मावबायसो थौ थाना सिङाव थौ दिनैसो हमनांगौ बिसोरखौ नाय सार बिसिनि बेगाव बेखौ मोनदों बेथ' ड्राग्ससो औ सार बुं नोंसोर सोरनि मानसि हो दांग्रानि मानसि सार नोंसोरनि थाखायनो जोंहा उन्दुनो जिरायनो सान्थि गैला नोंसोरखौ दिनै थिगसे मानजिगोन आं साला नोंबो ना साला थां गथ'खौ दोनै थां माला फैगोनथाय फुजायाव फैगोन होनो बैसागुआव फैगोन होनो ओजोंहाय आरो थाखा फैसाफ्रा जि जारला जालांबाय आयै मा जाखो मामि आं दिनै जोबोर खुसि मानो आइ मा जादों मामि आं मैया अख्रांखौ लोगो मोनबोबाय मा नों लोगो मोनबोबाय नों फसायबाय ना औ आयै आं फसायखाबाय मबाइल नाम्बारखौबो मोनबोखाबाय दे मोजाङानो जाबायहाय आयै ओरै फैलाय मा बस मा जाखो मा खारबोलाबायखो बस जों ड्राग्स लाबोबाय थानायावनो बै कारिगावआव डिरिया इन्सपेक्टरा चेकिं खालामदों मा चेकिं खालामदों औ सार ओमफ्राय बोरै जाखो दा मेरगामोनखौ लाखिबाय बस जोंबो खारनानैसो गदों मेरगामोनखौ लाखिबाय औ बस बेथ' मोजां जायासै ना बस बे डिरिया इन्सपेक्टरनि न'आव थानानै गावग्लुंहैजोबसै नामा गथ' गथायफोरखौ लाबोनानै गावथारजोबसै नामा डिरिया साला सरकारनि गुन्दै जाग्रा र' जोंनि गोहोखौ बुजियाखैना बियो गला नोङो बेटा थौदोहाय लोगोफोर जोंहा थांदिनि थौदोहाय थोसिगोन बे थौदो नोंहा बेसे बुरजा मोनखो लोगो गैयाहाय एसेल'थार आयौ मालाय बुरजाथार आंहा दानो सबायजों नाजों गोथाव संनानै जाहोहैगोनहाय नंगौ नामा जोंहा नारजिजोंसो जाहैगोनहाय ओइ नानिमोन र'
ओइ जारौमोन बे दावलाबारि थांनाय लामाया बेनो ना ए दावलाबारि थांग्रा लामाया बेनो ना हाब दावलाबारिखौनो मिथिलायो बबेनि जाखो नोंसोरलाय मोनथियैखायनोथ' सोंदोंना जोङो ए हा नोंसोरलाय बबे गामिनि जारौमोना जों बे गामिनिनोखा हाब नायालाय बेसे बुरजाथो मोनखो गैया बोरो नायनायनि एसेल'थार हाब बुरजा मोनथारबायब्रा जोंनोबो हरदो ना जों बायनानै लांसै जोंहानो जानांगौ नोंस्रा बायनानै जाबानो जायोना बाजारावबा मेरला मोनो दे थादो दे जारौमोन जों थांसै फाग्ला थुदो बबेनिबा सेंग्राफोर आंखौसो जि नायलांबाय फाग्लि नोंखौ फसायबायगोनहाय फाग्लि नंखागौ नोंखौ फसायखाबाय माखौ लाजिखो गाखोदो लाजियाखै फैदो थांसै थ'दो दे बिदिबा आं दा फाथायहरसै आच्छा जागोन दे दे जागोन दे हा बेथ' जुमिसो है सिनायाखैनो आंखौ आं सोरखौ लानो बेरायदों बायदि मोनदोंलाय मा नों सानदों नामा जुमिखौ मोनगोन होननानै जुमि नों बेफोरखौ मानो मोजां मोननांगौ जाखो बिहा नोंखौ जाहोनो हानाय जेबो गोहो गैया नों आंखौ हाजारखि हास्थाया मानो नों आंखौ मोननाय नङा मिथिबाय आरो नों आंखौ सैमा फाग्लाफोर बायदि दों दों होसोबाय थानाङा मिथिबाय होमबा नों राधा कृष्णनि खोथाखौ एसेबो बुजिया नामा आं जेबो मिथिया बेफोरखौ मिथिबाय आंथ' नोंखौ मोजां मोनो होननानै खोथा होआखैना नोंना हिनजावानो जोबदों नामा जोनोम जानायनि सिगां नोंखौ मोजां मोनबोदों आं होमबा नों आंखौ लामारला ना ओहो आंनो नोंखौ नाङा थाव अख्रां What? अख्रां बोनांला बेखौ गोख्रैलां है सोर बिलाय रनाय नायनि सोर जाखो बे हा अख्रां माथो आंनि फिसा अख्रांसो अख्रां मा जाखो अख्रां मारै जाखो आंलाय मारै जाखो फिसा नोङो मारै जाखो जुमि मा जुमि औ जुमि जाबायलै आदै मा जाखो सिखारदो सिखार रुमाला हाननाय रुमाला दे फैबाय थानायाव जुमिखौ बैथिं लाना थांबाय आफा सोर लाङा दांग्रामोन लाना दांग्रामोन सोर दांग्रा बेलाय आंखौ बुना लाना थांबाय थाल्ला फिसा थाल्ला नों सिनायनो हागोनथ' हागोन आफा सोर बि दांग्राया साला बरनाय ओइ गोख्रै बोना लाबो ओइ गोख्रै फै ओइ थाब बो ओइ मनेन नोंनि अनजालिखौ जों मा खालामबावनांगौ जाखो दा आं बेखौ लाना थांसै दा जेखियानो जाया मानो नोंथाङा आंखौ मदद होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थैंक्स अलराइट मनेन दा नोंथाङा आंनो नोंथांनि मानसिफोरखौ साथाम साब्रैसोआ आंनो हरफादो जागोन मनेन
बेनि थाखाय नोङो जेबो सिन्था खालामनांगौ गैया ओइ दाबखा एमाव गुन्दै आरो मसाइ नोंसोर साब्रैया थांफादो थांनानै थाब फैफिन फै दोननानैल' फैफिन जागोन बस माबा थांदो फै थांदो थौ जा केमाव थांसै अख्रां अख्रां गाबज्रिगासिनो दं बेनो जाथारनांगौ होनब्लालाय बैलाय आफा बैनो होसो दे फै थौ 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 आफा थौ दे थौ बिसोरो थौ थौ होसो Hey, không cái lợ, hấp hơi. Hey, ước phi phi. Hey. नों जोबोद दुखु मोनबाय ना थौ थांसै नैबे आंनि आफा माबोरै जाया फिसा माबोरै जाया खस्थ' मोनबायना नोङो थौदो फिसा थौदो सालथे जेबो जायासैना थौदो ओइ फिफा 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 नै बोरमाया बैयाव देबोर नांनानै दं सोरबाखि एथ' गोबाव उन्दुयो हरसे डिउटि नेनानै दासो उन्दुनो मोन्दोंमोन आंहा आरो बिदिसो बुंबावदों नोङो ओरैनोबा उन्दुनो थोआखै आंहा ए नुबाय आं नोंनि डिउटि मावनायखौ माथो आंनोलाय जेबो गानग्रा जोमग्राखौनो होनो हाया नोंलाय ए बैयो बे आलानि जोमग्रा दखनायालाय जाबखो जाबखो दोननाया नुवाखिसै नोङो औ दानि जुगाव बे दख'ना जोमग्राया सोलिबावो नालाय आइ चक्लेट लाबोआखै लाबोदों सना न' आइ सना बे मुगै सुगै नोंनि दख'नाया मोनामजोबलाय लांबाय गाज्रि गाज्रि दानि जुगाव बेबायदि दख'नाया सोलिबावो नामा थां बे बोरमाया माबार बोखारहै आइदै आइदै पापिफ्रा हा सुनानै दोनबाय नालाय थाब बोखांफैला आइदै गाज्रि गाज्रि गेस्टि गोनाङा दारमास्टिनि सोलाबोलै बेखौलाय थिखोनो पापिसा सिखांथाराबो बियो बेबो मा लोरिखो नों मानो बिदि बुङो आंथ' नोंखौ बिदि होनानै मोजां मोनाखैना आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों बेखौ मा बुजिनो आं नोंनि सिगाङाव मोनसे खोथा खिन्थानो मा खोथा दे बुंनायसाय नों मिन्थिगौ ना आंखौ सोर मोजां मोनबावो मा नोंखौ सोरबा मोजां मोनबावो सोर बिलाय
दाखालि जायदि आंखौ गारियाव बोनानै लांदोंमोन बे मानसियानो आंखौ मोजां मोनो आं दाखालिसो मिन्थिदों बिनि मुङा मनेन अ बिदिबा नों बेखौनो मोजां मोनबाय नों बेखौ मिथिखानानै लाबारनोसै नोंहा बिदिबा बेखौनो लाबानो जाबाय नों मा एसे एसेयावनो हो नों सानदोंमोन नामा आंखौ बेखौ लागोन होननानै आं बेखौ लानो हानाय नङा नोंखौसो लागोन आं नों गैयाबा सोरनि मोखांखौ नायनानै थानो हो नों गैयाबा सोरखौ बोजबनो सोरजों रायलायनो आंखौ गारनानै दा थांदे नोंनि हास्थायनायखौ आंबो मिन्थिगौ थैनो बादि मोजां मोनो आं नोंखौ मनेना नोंखौ थारैनो मोजां मोनमारो औ बियो आंखौ थारैनो मोजां मोनो आं मिथिबावदों दि बियो सासे उदखारि हाबा मावग्रासो दा नों आंखौ गोहो दंबा गोख्रैनो हाबा खालामदो आं मनेनखौ गिनाय मोनबाय माब्लाबा आंनि सायाव गाज्रि खामानि मावोबा आं गोथाङैनो थैगोन अख्रां आयै आं दानो अख्रांजों जुलि जानो गोसो गैयामोन नाथाय मा खालामनो मनेना सासे गाज्रि आखुनि मानसि आरो बियो हाथियार दैग्रा मानसि आयै बियो आंखौ मालाबा लामाफ्राव एटेक खालामनो हागौ फिसा नों दिनै बे न'खरनि सासेल' नायल' जाल' फिसामोन आं नोंखौ मोजां फरायजानो लुबैदोंमोन फिसा नाथाय नों आयै हिन्जावनि फिसाया सानसेबाबो न'खरनि दरजा बारलांखानांगौ आयै आं गाबोन अख्रांजों थांसै नाथाय आइ उनाव नों हाबा जाखांब्लाबो बे गाज्रि सेंग्राफ्रा डिस्टार्ब खालामबाय थायोब्ला बिदि नङा आफा हाबा जाखाङोब्ला हाबा जाखांखानाय हिन्जावखौ बयबो लानो मोजां मोना आं सानदों आं जुदि हाबा जायोब्ला बियो आंखौ जेबो डिस्टार्ब खालामनो हानाय नङा दे फिसा बिदिब्ला नों गाबोन थांमारनोसै फिसा औ आफा आं गाबोन थांसै दे फिसा दे मोजाङै मोजां रायजो जाहैदो फिसा माथो खालामबावनो बे नोंनि बरादसै फिसा जोमै मा हौनि नाहरनायसै दाखालि लामा सोंनाय सेंग्राया बैनो नङामोन होनबा ए नंगौथ' बेयाव मा खालामगासिनो दं बेलाय थौ लोगो थौ नायनि थौ आदा बेयाव मा खालामदों नों मा दिनैबो लामा आन्दायबाय नामा नों नङा बिनानाव ओरैनो दान्दिसे जिरायथ'दोंमोन आं मा दिनैलाय ना गुरासै नामा मा नाखौ कि सानफ्रामबो गुरो नङा नोंसोरलागोनि नाया जोबोद गोथाव होननानै खोनानो मोन्दों आं नंगौ नामा औ मालाबा ना मोजां मोनबा खिथाहरदे बेनिखायनो दा नोंनि फन नाम्बारखौ मोनोबा मोजां जागौमोन आं फनखौनो लाया आं थांसै दे थौ लोगो ओइ र'
फन नाम्बार खिथायाबा मुंखौ खिथाहरदो ना ओइ नोंनि मुङा मा आंनि मुङा जोमै दे फावथेन हरलाय जोमै आइ मा जाखो आफा आं नोंखौ मोनसे खोथा बुंनि दानि जुगाव बोथोरजों लोगोसे मानसिफ्रा ओरैबायदि सोलोंनो हमबाय क्लास 5-6 निफ्रायनो मा जाजोबखो उन्दै उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायो दानि जुगाव बे गोसोलायनायनि थाखायनो मानसिफ्रा लेखाफोरखौ बारा फरायनो रोंलिया मोजाङै फराय आइ आइया मा जाखो बेलाय बिहामजोसो लाबोबायदां बिहामजो हाब मा खबर गैया दबर गैया बिहामजो लाबोलाबायखो थनाय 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 बिमा बिहामजो ए बिहामजानो मार बाजै गोदानदां औ आफा आयै बियो जुमि आं बिखौ बे न'नि बिहामजो महरै हाबा खालामनानै लाबोबाय आफा नानि बियो दिनैनिफ्राय नोंनि बिबाजै दे बाजै नाथाय बिहामजोआ माबेनि जाखो आरो जोंनो मानो खौरां हरग्रोआखै मानो सिरि सिरि लाबोगोरखो दानोलाय आफा आं जुमिखौ बे न'आव मानि थाखाय थाब लाबोदों बेनिबो गोबां जारिमिन दं आफा आं बेफोरखौ उनाव मोजाङै खिन्थानोसै जुमि आइ आफामोनखौ खुलुमदो गोजोन्थों आइ गोजोन्थों आफा आइ अख्रां फिसा बिहामजोनि मोखांखौ नायनो लुबैनाया हामथारला बोरो नायनि बिहामजोखौ हाबाब बिफा फिसा लोखिखौनो मोनबोनाय बायदि मोनथारबाय आङो बिहामजोखौ समायना फैदो बिहामजो दे फै फिसा फै हामथारबाय मोजां थाना आइ औ ओइ मनेन आं नोंनो 50,000 रां होगोन जुदि आंनो सानैसो मोजां मोजां सिख्ला लाबोनो हायोब्ला हाब बबाव हाखु दाखु सिख्ला मोननो आं बेखौनो मिथिया नोङो जाम्बा दाबायदि समाव स्कुलनिफ्राय फैबाय थानाय बै लामाजों आजां गाजां सिख्लाफोर फैसोगारो थां लाना फै अके थौ आजि सानैसो राखाव जलदब थां फै थाब लानानै फै गांनाया हामथारला जेरैखि जाया लामायाव मोनबानो बोना लाबोगोन माखौथो सानबाय थाखो बेलाय आदा माखौ सानबाय थाखो नोंलाय होद जेबो सानाखै
बाजैसो जाखागोन बे होद जाम्बि गोदाव सोराव बुंलाबायो नोंस्रा हाबाखौ मोनजाबानो जायोना आं जायखौ गिलाया आं हले बायदिसिनासो खोनागासिनो दङ माथो दाखालि सोरबा सिख्लाफोरजों लामायाव बेसेबांबा गोबाव रायलायबाय थादोंनो होजागोनबो जानला मोनला दाहोन आदा आंनो देलायग्रा बायनो फैसा नांगौमोन जाथारलायबाय खालि फैसा आंनाव गैया थै मानो बिदि हरना देलायग्राल' बायनो फैसाखौ बिदि बिलाबायबा मोनो आंबा मा बाजैनोबा हरनो हायोना नोङो नाङाबो आंनो बिबाबो मोनखाया एसेयावनो एसे ना नोंसोरो साम' लादाय बायदिनो आर दिनैनिफ्राय रावजोंबो फांफुं दाजाखा थेंक इउ आदा आंनोबा हराना बेनोल' हरो आंखौ अनखाया नोङो मा जाबावनांगौब्रा बिसोरजोंलाय आर नोंबो सासे हाला आं नोंसोरखौ मा खालामबावनांगौ नोंलाय मानो नांगौ बुथे बेहाल' देलायनांगौ आरो आंहा देलायनाङा आं मिथिया आंनो 500 थाखा हरखा हाथारला आं नोंसोरखौ न' फैसायानो गैलायलांला गाबोननिफ्राय बिबावोबा आर फां फुं दाजाखा लांथार हामथारबाय डाक्टर साहब नै नोंना मिस्टर सफैबाय नै बेनो साबसिन जाथारगोनदां सोर जाखो नोंलाय जारौ नोंथ' गलालाय सोला जोबथारसिगोन आं लानानै फै जागोन बस ओइ फै सोला थानसां ओइ ओइ खेला आं खामानिया खालामसै दाबो फै गांनाया हामथारला हामथारबाय हाबाब एसेबां गोबावनिफ्राय गांहामनानै थानाय दिनैसो गोजोनथारबाय आं जुमि नों जोंनि न'आव फैनानै माबायदि मोनखो जेराव नों आंनि जिउनि मोदाय आं मानो खुसि जाया जानो बै अख्राङाव जेरै हाथरखिया बोबथाबनानै दङ बेबादिनो आंबो नोंजों बोबथाबनानै रायजो जागोन सना जुमि दिनै बेसे गोदै बेसे मिलौहाब जोंनि बे हरनि निजोमा
थिनुहाय हनै अख्राङा साहा लोंगासिनो दं हनै बे खाबुखौ जों नागारजानाय नंला बेफोरबायदि खाबुखौ जों मालाबाबो मोननाय नंला औ मामि आं जेखौ बुंगोन नों बेखौनो अके बुं आइ जागोन थौदो फैदो नै अख्रां बियो सोर फिसा ना नोंनि बिबाजै नामा ओहो बे आंनि बिबाजै नङा बे आंनि असे बिसिसो मा नोंनि बिसि औ मादै नाथाय आं नोंसोरखौ सिनायासै नों आंनि फिसाजो थिनोखौ मानो गारखो हा बेनि देहा सोलेरनि थाखायल' मोजां मोनफ्लादोंमोन ना नोंसोर आंखौ सिनाया मदरा मारै बिदि बुंनो हाखो आरो आंथ' नोंखौ सिनायानो बा खाथियाव बिसि गोनांखाय बिदि ड्रामा खालामफ्लादों आंखौ गाज्रि खालामनानै गारनो नागिरदों ना गोजोननाय मोनथारबाय नामा ओइ हिनजाव गोदान नों बेखौ गारनाया गाहाम नोंजों बियो दसेनि थाखायल' दसे उनावनो गोदाव सोराव खालामगोन बियो मिथिबाय अख्रां आं नोंखौ बिदि जागोन होननानै जिबनावबो सानाखैमोन बुजिबाय आंखौ नोंसोर मा दायनि थाखाय बिदि खालामनो सानखो थिनुहाय रोदाया सुहांबाय मामि एबारसो जासिगोन ना जासिगोन दे थांसै